सानाथ' नोङो र' नाथाय आरो आइखौ गोसोखांलायो आङो बिसिनिफ्राय गोजान थाफेरिखाय खोमादां अब्लाबोथ' ना सिगाङावबो एसे एनै थादों थेवबो दाथ' अराय जिउनि थाखायसो जाबायना गोसोआनो बोरैबा मोनोलै बिनिफ्राय बे आइजों आरो बे लक्ष्मणखौ नुनानैथ' दाथ' माइनानो आंना बोरैबासो मोनबाय थाग्रा जादों र' गावहा मा नांजायोलाय दा आं जायजोंखि हाबा जाया बे लक्ष्मणाबो जाम्बासो मानसियानो दुनियानि जाम्बा होनबा बेनोसै बिनिफ्रायथ' आरो बे जाय आंनि हाबाखौ मोजां मोनाखै सानजों मानोलाय बेफोरबायदि दिनै आंसो संसार जागोन बे आइयाबो लिस्टआव आइयाबो दंदेरोना जोंनि गोदान संसार आरो खुसियैसो थानांगौ बे आइयाबो जोंखौ सानखौ बिजामादै गनायबानो जासै जाम्बि जाम्बिनो गोदोहायबा जावैसो आबामोन ओमफ्राय दा हनै माइबा दुश्मनसो जाबाय जावैसो आबायाबो बेफोरबायदिखि जायोनालै आयै सानखौ गनायदो दे ओमफ्रायथ' बाखि गासिबो थिग जाजोबसिगोन ना एबार हाब माथो दख'नाखौबो गानबाय थानांगौ जाखोब्रा आंथ' बिदि थाबाय थायामोन बोरैबा उसुबिदा मोनथारलै ओमफ्रायथ' बे आसाननो माबा माबि माला मुला आयौ हाबाब बेबायदिजों थाबाय थाया नालाय दा हुदा गैथ'वा नाथाय उनाव हुदा जालांगोनदां र' सिमांखौबो मोजांसो नुनांगौ गाज्रिसो नुग्रा जादोंलै आयु अखायाबो मासे गिदिर गिदिर खोरोमखो दे थुनथुलि आं थुनथुलि नङालै सोरबासो नंगौ नामा सोरथोबा सोर जानांगौ आरो नोंनि हिनजाव जोंनाथ' ओमफ्राय आलासियानो जोबनो रोंथ'लालै ओमफ्राय हाबानि न'आवथ' बेबायदिनो जाखायोना माथो खालामबावनो आरो सान जोंनाबो हाबाया हाखु दाखु जाबाय नालाय सोरबा सोरबि फैनो हाथ'यि हाबायाव दा फैबाय आरो मालाय नायबाय थांबाय जोंखौ आंखौ नायदोंलै मालाय ओमफ्रायथ' जामलायलायसिगोनसो बेनाय आङो नायजा आलासिफोरजों नंगौना ओमफ्रायथ' आंनि आलासिफोरालाय नोंखौ बिहामजोखौ मालाय बिराद फसायलांबावदोंसो आच्छा आरो नाथायबा सोरबा सोरबि दङबो दे आंखौ खानाय थंब्रे होनगुलायथारदोंलै मोनसेथ' नायनो फैगोन बासिलांबावो एसे नङा एसे खमि नागिरमारथारोलै खायसे थोद जाम्बिनो बेखौनो नोङो रागा जोंबाय आरो गाज्रि मोननालै आंनि सनाया माने खानाय थंब्रेयानो जा खानाय गोलावानो जा जेबो नङाना सानबाराखौबा बे दासान्दि एकदमबारे देखायबाय थादों न हेयार अइला बेखौनो अर्डार खालामदोलै गाज्रि फारसे नाङालै थाथों नेचारेलानो मोजांखा अबावलाय बेफोरखौ फुनबा खानायासो एकदम जानला मानला लान्थ'थ' जाबा मा जानांगौ दे ओमफ्राय आं लान्थ'थ' जाबा नों आंखौ मोजां मोनगोन ना मोनालै सान हो आंखि सोरबा आंनि माइनावखौनो मोजां मोना जागोन नालाय आंनि खिखौ जेब्लायबो लाभ इउ खादा जेरैखि जायाबाबो थुनथुलिनि खाफालाव सिन्दुरखौ नुनानै आंनि नैबे गोसो गोरबोआवलाय जोबोद ब्लाव ब्लाव अर जोंगासिनो खामलिगासिनो आंनि गोसोआ नाथाय गोसोआव लाखि नोंनि फिसायखौबो बे अरावनो खामलिहोगोन आङो बे बाराव नङा बै बाराव बै बाराव नङा बै बाराव नेक्स्टनिफ्राय नेक्स्ट बेनिफ्राय नोंखौथ' खेबसे नङा खेबनै नङा गोबां बार ट्राइ खालामबाय आं बुथारनोबो खनसेथ' खर'आव देनानैबो बासिफिनबाय खनसे दैयाव नारख्लायनानैबो बासिफिनबाय नाथाय माब्लासिम सान नोंनि गोजोन संसारा माब्लासिम बेनिफ्रायथ' आं साननानै थाया खालाममारोबो नोंसिनि हाबायावल' आं एसेल' लेट जाबाय नङाबा थेवबो थुनथुलिया आंनिमोन आंनिखा आरो आंनिनो थाखागोन खुसि जादोंना सान दे खुसि जाबाय था बेसेबां जानो दाथ' नोंनि खुसिनि सान नाथाय बांद्राय गोबावबो जोरनाय नङा नोंसिनि बे खुसिया मिथिबाय बेनि थाखायथ' आं बेसेबां लेभेलसिम थांनांगौ थांगोन बेसेबां गाहायाव गोलैनो हायो गोग्लैगोनबो आङो आरोथ' बुंदोंमोन ना नों थुनथुलि आंनि आसलि जायगायालायनो जोबथेसालियाव नङा बेबि आंनि आसलि जायगाया नोंनि गोसो गोरबोआवसो जानांगौ जाय सानसेबाबो जाखागोन बाखि बे किस्मतआ मन्जुर जा दाजा I don't care आंनि गोरबोनिसोना नोङो आंनि खि बेखायनो आं नोंखौ जेरैखि जाबाबो अनोब्रा बेसेबांबा बुरजा नंगौना औ बेनिफ्रायथ' आइया दि माब्ला लेंहरबावगोन बास नेबायल' थासै आङो बेखौल' आइनि खुसियाल'सो बाखि दंसै ना आइनि आशीर्बाद मोनबाथाय जोंनि लाइफआ अराय जिउनि थाखाय कमप्लिट जासिगोन न'
औलै सान बेनोथ' आरो नाथाय आं माब्लाबा सानलायलाङो आइया एथबां बिदि नङामोनलै हरखाबै बोरैबा सोलायनाय बायदि जाखादों जाम्बि जाम्बिनो बेबो आरो माथो बुंबावनो आरो आंनि लाइफआवनो सबसे माने प्रब्लेमानो बांसिन जाबाय खोमालै आंनि हाबायावनो मिथिला दे आरो सान नोंनि लाइफआवथ' माने एसेबां प्रब्लेम फैखो दे गोदो बेसेबां लोगो मोनजेनबा सिदा सादामोन नों न' नंगौना नोंलाय ओमफ्राय नों बेसेबां दुस्थ'मोनलै हो जादोंखाय आंलाय ओरैनो नर्मेलसोमोन दा बेफोरलाय आंनि आददा थांखाया दाबो दङ ओमफ्राय नै मिस्टार नों आंखौ हाबा जादोंबाबो बेफोरबायदि एकदम भलि भालि जानानै थागोन बायदि दासान दै आं जेरै दं बिदिनो थागोन सोलायनायाव गैया थुनथुलिया नंगौ नामा ओमफ्राय नों भलि भालियानो जा दुस्थ'आनो जा अब्लाबो नैबे साना सहायनानै हायोब्रा नोंखौ सहायनो मिथिबाय आच्छा बैफोर दिनाबो र' बांद्राय गोबाव गैला सान मिथिगौ नोङो मा दिना जाखोबा नै जाम्बा माबा थास' बिबार बोथोरनि दिनाव थास' बिबार नागिरनानै आं नोंनो सङै सङै जाहोगौमोन ओजों आइमोनाव थांबासो बेहाय नङालै बेहायबो जाहोगोन र' मालाबा थेवबो न'नि एकदम खोथायानो आलादा जायोना ओजों आइया देनां एक्सेप्ट खालामबा नोंखौ गोदोन बुंखायोमोन माथो आङो जाय आंनि माने जागोन ना बेनो आङो खांख्राइ जावै जावै जाहोगोन खुसिया जावै जावै जाहोगोन ना हमै हमै जाहोगोन बिनिफ्रायथ' एम्बु बुथार बुथार जाहोगोन एम्बु बोथोराव गासिबो आरोना सान ओमफ्राय मालाबा अमा नारजिबो संनानै जाहोबावसिगोनसो आङो बाब्रे बेफोरबायदि हिनजाव मोनबालाय आंनो माथो नांबावगौ दे एसेबां अनसुलि हिनजाव नाथाय गोखाखौथ' आं जायामोनलै थेवबो नों अननानै बानायबालाय जाजागोन दे जेबो नङा नै मानिथि बेलाय नंगौब्रा डार्लिं अखायाबो बिराद हासिगोन खोमालै देन्जार खोरोमखाबायना हायोबा हाथोंसै आरो दे हाबाथ' मोजांसो बोथोराबो देन्जार बोरैबा जाबायलै दासान्दि कारेन्ट थांबाथाय थानोनो हायि बायदि ना थुनथुलि जागोन दे ओमफ्राय नों आंनो गिसिब सिबना होनांगोन दै सान गिसिब सिबनानै कारेन्ट थांबोला होद आंलाय मानो सिबनोब्रा नोंसो सिबना होनांगौ गावनि फिसायनो अननांगौ आंखौसो दा नोङो उल्था थिनगारोलै बेना नै नों जाम्बा एखनबा आं सिबगोन एखनबा नों सिबदोब्रा मिथिबाय मा मोनथिया नोंलाय दे आरो होमबालाय आंनो माइसुं बिराद जासोदों माइसुंबो खायना होबानो जाबाय अके जागोन दे आं बिराद मोजां मोनखायोबो दे माइसुं खायनो टेप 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 होनलायखायोना होगोन खायख्लाबजोबनानै होगोन आं माइसुंखौ सिखाजों मिथिबायना आंनि पटि दे बुजिबाय दा जागोन दे ओमफ्राय नों जोंनाव फैनानै हेपि दा थुनथुलि माने गोसोखौ बोरैबाथ' मोनबाय थायाखैना मा मोननो सान एसेल' आइखौ बिराद ओमफ्राय थेख्लाखौ आइखौ गोसोखांबाय थायो बारे बारेनो उन्दुबाबो जाबाबो लोंबाबो बिनि सायाव आइया मोजांबो रायलायसै नालाय गोसोआ मानिबा खिं मोनबाय थादों बेबायदि मोनबाय थाग्रा जादों र' थेख्लानो दहाय फन हरदोंमोन आङो ओमफ्राय रायलायदों गथ'आ आइयाथ' दहाय माथो लक्ष्मणाबो थांदोंमोननो लक्ष्मण बे सैमानि फिसा मानो बारे बारे जोंनाव थांबाय थादों सान बेखौनोथ' थेख्लाखौ बुंदोंमोन आङो मानो बेखौलाय फैबाय थानो बिनिफ्राय एसे गोजानाव था होननानै ओमफ्राय गथ'आ बुंदों आइयानो फैयोलै होनबाय थादों थेख्लाया बे आइया बे मानसिखौसो जुदि थांहोनो हायोबा नोंखौ मानो थांहोनो हाया नोंखौसो गाज्रि सानबाय नोंखौथ' मेगनजों नुखा खोनाखा बे सरानि थाखायल'सो प्रब्लेम मोनदों दा बाखिथ' नोंनाव जेबो खुनु मिस्टेकखौ नुफेराखैमोन बे मिथिला दे आरो गावबा मा सानदों आइया रागाखौलाय जोंदों दे जेबो नङा जोंजागोन आङो जेबो नङा गाव जेब्लासिम आंखौ गनाया नेनानै थागोन आङो नाथाय आं थेवबो आं गाज्रियानो जाथोंसै थुनथुलि बै लक्ष्मणखौथ' जों ए टु जेड मिथिजोबाना बेबा माबायदि मानसि मानसिखौनो थिग मोनखाथारा आङो आरो गोदो नोंखौबोथ' मा मा ट्राइ खालामबाय थादोंमोन बे बुथारनो बिदि मानसिया मोजां जायो नामा आरो आंखौ जे खालामदों बेबायदि मानसिया मालाबा मोजां जानो हायालै सान बे मानसिया गाज्रिखा आरो गाज्रिनो थाखागोन दाबा मा प्लेन लानानै बे आइजों थांबाय थादों जोंनाव आंबोथ' गैया होमबा मानो थांदों बे मिथिला र' थेख्लाखौ एसे बुजायबावनोसै वाव ओइ बाजै थुनथुलि मा जाखोलै मेहेर होद बाजैया माबा हाबा जानानै एकदम साइसिन जाथारबायब्रा आदानाव माने फैनानै माने जोंनाव आरोना नंगौ आरो एकदम 100% ब्रा बाजै मोजांसो बुंदों दा आंलाय नोंखौ समायनासिनसो नुसिनदों बाजैखौ हाबा जानानै वाव बेनिफ्रायथ' आयै बाजै एकदम डिउटियाव थांबाबो सुथि लानानै थाब थाब फैलै नङाबा आदाया हारसिं बेसारा जागोन ना गैलानो आरो नै आंना जोबसिगोन सानथामल'सै ओमफ्रायथ' थांफिननांसिगौ अब्लाबो ब्रा आदाखौ एकदम गोसोखांनानै थाब थाब फैफिन ना अके
बेनिफ्राय बाजै खबर सबरा गासिबो मोजां ना? गोसोफोरा फिला बोरै नांदों? हाबा जानो मोननानै माने बाजै जानो मोननानै आंनि गोसोखौथ' मा बुंबावनो आरो मेहेर, गासिबो गोसोआनो गाज्रिसो मोनथ'नानै दङ दे आंना एसे। मानो गोसो गाज्रि मोनलाबायनांगौलै? ओमफ्राय गासिबोबो एसेबो नामा? माबायदि गाज्रि मोननाय जाखोलै? नै जाम्बा, दालाय नों मिन्थिखाया मोनसेखौथ', ओमफ्राय बाखि एसे बोरैबा नांगासिनो गोसोआव, मोनथिया मानो आरो। टेनसन दंबा टेनसन लाबाय थानोलै बाजै, टेनसनफोरालाय मा थाङो फैयो बेनोसै आरो। आंनि बिदाया बेसे खुसि खुसि दङ दायो बेसेरा, बिखुनजोआबो माला लेंहरो बेसो आरो। थाब लेंहरगोन दे आयाबो, आं मिन्थिखायो। दे होमबालाय थांदोलै बाजै, मेगि उइलाय दाउदै होनानै दै, आं लाबोदोंमोन। आयौ, ओमफ्राय मेगि एवबावनांसिगोन आरो? दहायनो मानो जाखियाखै नोङो जों जानो थिननायखौ मेथाइखौ, दाना मेगिसो जालायबाय। बाजै गोदान आंनि, नोंनि आखाइनि संनाय खावनाय गासैबो माने दासान्दि फुरा गोसोफ्रानो खुसियै मोजां नाङोब्रा, मिन्थिबायना बाजै, खहाबसिनो माने बाजै गोदाननि आखाइनि नालाय। नंगौ नामा? थाथ' बिदिबा आं एवहैनि दे। औ दे बाजै थांलाय एवहैलाय। ओमफ्रायथ' आंबो फैबाय नालाय दा मेहेर, नोंबो सासे लाबोदो सोरबा आंनि लोगो जानायनि। ना मा होनो? बाजै सना आंनि, दा आं रावखौबो लाबोनो सानलालै, माने नांलालै आंनो रावखौबो, आं सिंगेलैनो बिराद बिन्दास दंथ'योना। मानि बेलाय, आं नागिरगोन ना जाम्बा। बिनिफ्राय बोरैलाय बेबायदि थानांगौ नोङो लाइफ टाइम हारसिंनो, बेखायनो बुंबायब्रा, आंहाबो एसे इन्ट्रेस्ट नांनायनि, आंनि लोगो फैबोला। नाङालै नाङा बाजै नाङा, थांदोलै संहैदो मेगिया, आंहा दा थाब जानानै ओंखारलांनांगौ ना दसे लोगोफोरजों। जानो फालथुगा दे, आं संहैनि थाथ'। उफ बाजै, नों संनानै जाहोआबा आंनो सोरथो जाहोबावनोब्रा, बेखायनो बिबाजैखौनो थिनबाय बायबायलां। आंहाथ' नों बायदि रावबो गैजा रोंलाबो नालाय, उफाय गैया आरो। बिबाजैफोरनि माने एसे बिबाजैफोरजोंनो जमखायलायाबा बरिं मोनलायलाङोना माब्लाबा। आंनि लोगो सना नोंथांमोन, आंनि सनामोन, माबोरै दङ? गोबाव समनि उनाव बायदि मोनलायबाय, साननै सानथामानियानो जाबाय आं भिडिअ हगारिया। नोंथांमोनाथ' आंखौ गोसोखांदोंना खाङाखै मिथिला, नाथाय आं नोंसोरखौ बिराद माने मिस खालामदों आरोना। अब्लाबो दिनै फैलायबाय, नोंथांमोननि गेजेराव खावब्ला नुजाफैलायबाय नै मेहेरा। अब्ला भिडिअखौ नायनानै माबोरै नांखो खोन्थाहरलायदो, फोरमायहरलायदो लोगोफोर, जाय नेनानै दङमोन, जाय नायनो मोजां मोनो ना। बेनिफ्राय मोजांबो कमेन्ट लिरना हरबानो जाबाय सनामोन, आं दायो फरायबाय थानोसैलाय नोंथांमोननि कमेन्टखौनो। दे होमबा भिडिअ लोगो मोनसिगोन ना, दान्दिसे नायलांदो भिडिअखौ लोगो नोंथांमोन, आंनि सनामोन। न'आव थाबाबो सुख गैला, बाहेरायाव थाबाबो सुख गैला, बिनि सायावथ' आरो गरमखौथ' मा बुंबावनो। इलिसा, मानसियालाय थैखो ना माखोब्रा, बाहेरायाव ओंखारबोनो हाला? इलिसा, आंहा लोगोफोरजों थांनांगौ। खोनादोंना खोनायाखैब्रा? इलिसा। जोंदाव। मा जोंदाव जाबाय थाखोब्रा, ओंखामा खुरैदो गोख्रैनो, आंहा लोगोफोरजों थांनांगौ। ओमफ्राय माबा जोंदाव। मा ओमफ्राय बिलाय? जोंदाव, आंनाव ना मारैबा मोदोमाव स्किन प्रब्लेम जादों एसेनो, नों दा मुलि लाबोफादे। बिनिफ्रायथ' ओमफ्राय दिनै ओंखामखौ। मा? नोंनि थाखाय मुलि? होद, आंनाव गैया, आंनाव फैसाया गैया। आरोथ' नोंनाव दंबा फैसा हर नोंनिखौनो, आंनावलाय गैयालै। मा? जोंदाव, नाथाय आंनावबो इसेबां मानिथ' गैयाना। जोंदाव, आंनि हालोदखौथ' नों नुदोंआनो, बिनि सायाव नों दायो आंजों लोगोसे नोंबोथ' बिफा जानो थांगासिनो ना। आं मिथिया बेफोरखौ, आरो नोंनि हालोद नोंखौलाय सोरथो बिमा जानो खोन्थादोंब्रा दानो, हो? नोंखौ बेफोरबायदि फैसा थाखा गैयैयावनो नोंखौ सोरथो बिमा जानो खोन्थायाब्रा, हो? आंनोथ' बिमा जानो थांखिया, नोंबो बिफा जानो थांगासिनो, नों मा आंनि थाखाय नों एसेबो अननायानो गैला आरो नोंहा, हो जोंदाव। जोंनि बेबि फैब्लाथ' नायल' गासैबो थिग जागोन ना। माबा मोनसे खालामनो आरो जोंनि बेबिया फैबा मोजां जानो। आंथ' दाबो बुङोसै इलिसा, बे गथ'खौ जों लाखियालै, नांगौबा सोरनोबा नांगौ जायोबा बिसोरनो हरदो, मिथिबाय? जोंहा फैसा थाखा गैयालै गथ'फोरखौ बेफोरबायदि नायबाय थानो, दानो बिफा जानो गोसो गैयालै आङो, नोंहासो बिमा जानो होनबाय थादों दा। माबोरै बबेनि फैसा थाखा मोनबाय थानायनि फिगोनब्रा नोंलाय? हामगौ नामा बेफोरबायदि बुंनो गावनि गथ'खौनो जोंदाव? बे बुहुमाव दाबो फैनानै थाङाखै, हो? आरो नों बिखौ लानानै एसेबां बेफोरबायदि बायदिसिना बुंदों। नोंहाबो इसिबां अननाय दं गथ'नि सायाव, होमबालाय सिगांहाय नोंनि फिसाखौलाय मानो नागारना फैनायब्रा नोंलाय, हो?
माबाफोर नांगौब्ला नों फैसा हर गाव गावनो आंनाव थाइसेबो गैयालै नोंनि थाखाय आरो नोंनि बेबिनि थाखाय अके जोंदाव नों एथ' बेबायदि जाथारबाय आरो इसेबो आंनि फारसे अननायानो गैमारला नोंहा आयु आंखौ अना दे गावनि बेबिखौबो अना एसेखिनिखौनो नों आंखौ दे आं बुंनोनो थांला बुंबाबो मालाय मा लाब आं नोंनि भाषण खोनासङालै बेहाय ना लोगोफोरजों थांनायासो देरसिन आरो होमबा दा माथो सानदों हिनजाव बायदि आं न'आव जिरायनानै थाबाय थानांगौ नामाब्रा बे आंनि लाइफसो आंनि मार्सि आंनि गोसो नोंहा बांद्राय बुंनो खोथा जेबो दरखार गैया नोंहा न'आवनो था सिरि सिरि थायो ना मायो बे नोंनि गोसो मारै थायो था बेसेबां आंजों थानो उसुबिदा नोंहा दिगदार जाथारनाय मोनदोंबा ना न'आव थांना थाहैब्रा आंनि फंबायाबोथ' सम सम फैयोना बेजों थांफा मोनथिबा एसे एनै निमाहा बिबालाय सोर बेलाय बिमा बिफाया निमाहा होआ थां न'आव थांनानै निमाहा बिहैदो आरो एन्ट्रि मारिहैदो आंखौ बेवहाय नोङो बांद्राय खोथा सिखायनो नाङा जोंदाव आं नोंखौ मोजांसो जाजानो लुगैदों दाथ' आरो बिफा जानोसै नालाय एसेथ' बुजिदो मानोलाय एसे रागा जोंथाबाय थागोन नों माखौ नों मानोथो फैनायब्रा आंजों ओरैनोबाबो नोंनि थाखायनो आइया आंखौ बेसेबां बखिबाय थायो बे खोथाखौ मानो गोसोआव लाबाय थायो नों जोंदाव नायबाय था गावनि फिसौला फिसौजोनि मोखां नुब्लानो आइमोना जोंखौ मोजाङैनो अनफिनखागोन बाथोदो दे बाथोदो ओंखाम उखैबाय आंखौ गोख्रै ओंखामाल' खुरैदो सानफ्रामबो बाहेरायाव ओंखारलाङो आंनि बेफोरबायदि हालोदावबो न'आवनो मोजांखौनो थाला मोजांबो रायलायला नों मानो बिब्दि बुंदों आं ओंखाम खुरै बुंदोंना नोंखौ गोख्रैनो जोंदाव आं दिनै ओंख्रिखौनो संनो हायासै दहाय बोरैबा मोननानै नों संदो नामा दिनै खेबसेखौ संनानै जादो नामा जोंदाव मा आं संनो ओंखाम नों आंखौ एसेबां माबादों ओंखाम संनो थिनलायलायनो ओंख्रि संनो थिनलायलायनो नों थानायाव आंहा मानो संनो नों थानायाव आं हारसिं संनानै जानांगौ ओंखाम ओंख्रिखौ मा सानसेल'बा मा आं संनानै जानांगौ आं सङा नों जेरैखि जायाबाबो आंनो संनानै जाहोनांगौ नाथाय जोंदाव बेखौनो बारजों नामाब्रा आंजोंलाय आदा मा खालामनो नागिरदों नों बेफोरखौ नै आबालाखि हाबाब दिनैलाय मासे गोबाव उन्दुखोसै नै ओजों फैनायसाय आबालाखि हा सिखारदो दे आबा हा सानजौलाय लांसै औ जालायखोब्रा आयै बेरे फुंजानि आंहा बेसेबां मोजां मोजां सिमां नुदोंमोन मोनथिगौ ना नों आरो फुजालायबायसोना आंखौ औहाय मोजां मोजां सिमां नुनोनो आं दुब्लियाव थांनि दा नोंबो दसे थानानै फै साहा लानानै मोनथिबाय आरो हा सानजौनायखौ नुवाखै नोङो खामानि दंसोयो न'आवबो आबा जागोन दे आरो आयै बेखौलाय मा खामानियालाय मावबानो जोब्बाय थेवबो हा मोनायाव थाब उन्दुआ नालाय बेखायनो मैया अखा खोरोमनायाबो गिलायसो लांदोंहां आंहा बोरैबानो जाम्बि आं थानायाव मानो गिनांगौ नोंलाय फिसालायानो दङ अखायालाय मा हास्राबासो मोजां मोनलै आयै अखायानो हाया ओरैनो खोरोमनायल' बेनोथ'हाय आबा दे होमबालाय आङो साहाखौबो बानायनानै दोनबाय दा लोंदो दे नों थांग्रोदो आंहा नोंहामजोनि सिमांसो नुलायदोंमोन मिथिगौ ना सिखारनो बालायदोंमोन आं दानो आयै बेसेबांबा मोजां सिमां नुखादोंमोनलै बिहामजोनि औब्रा आयै नोंहामजो थुनथुलिखौ फैनाय नुदोंलां बेखौनो नुबाय थादो नों सिमाङाव ओजों मोगथाङाव फैनो हा माला फैबावनांगौ बेलाय मा मालायजों थांलाय लांबाय बेखौनो सिमां नुबाय थानोसै नोङो नों मिथियालै आयै नों थांनो दां खामानियाव जाबाय दे फास होनो नांला आरो आंनि सिमाङाव फैदों नालाय मोगथाङावबो फैगोन ना नों नेबायल' था नोंहामजोखौ अके जाम्बा जाखोना फाग्ला जाखो नोंलाय बावदो आबा बावदो बेखौ मानो सानबाय थायो नों बुंबाबो हामा बेफोरबायदि मालायजों माबानायखौ मालाय गोसो गोरोबखानायखौ नोंखौथ' मोजां मोनाना बे आबा बेबायदि नङा आयै आं बुंखादोंहाय आबा दिगदारसो जागोन उनफोराव लागै मालाय दस्राजों जाखानायखौ बेबायदि गेजेराव हाबदेरबाय थाना नों बिदि खालामनाया हामाना आबा हो सिगाङाव जि जानानै थांबाय जिउआव आवगायलांदो बेफोरबायदि हिनजावनिफ्राय गोजानाव था आरो बेबोथ' नोंखौ जेबो डिस्टार्ब खालामफैयासैना सिगां जि जाबाय जोब्बाय आरो बेखायनो नोंबो बिसोरखौथ' बिदि माबाबाय थानाङा आसा दा खालामसै बे हिनजावखौ नोङो गुबुन मेल्ला सिख्ला दङ आबा मिथिबाय बे थुनथुलिना मा बेल'थारसैना हो आबा नों मिथियालै आयै नोंहामजाथ' जागोनबा बेनो जाखागोन नायबाय था नेनानैल' था नों आयै गासिबो थिग जागोन नाङाहाय आंनो नांथारा आबा बे हिनजावखौबाथाय गुबुनखौबा आं राजि खुसि गनायगोन बेखौबा नाङा आंनो मालाबाबो ओइ जाम्बिसो बेबो आरो आंनि जाम्बि बिमा सना नोंलाय मा बुजि मोनो दे नोंसालानि गोसोआलाय थुनथुलिनावनो फिदा जानानै दंना गोसो गोरबोआव सानबाथाय एकदम
खुसिल' मोनखायो थुनथुलिनि नाम सानबाथाय न' बावनो हायालै आङो मालाबाबो नङा दे अब्ला सनामोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरो लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों अके भिडिअआ मोजां जादोंना जायाखै आं मिथिला जायखिया मोजां जाबाबो जायाबाबो दसे सम नुजाफैबायना लोगोफोर बिदिबा फोरमायहरलायदो माबोरै नांदों मोजांबाबो गाज्रिबाबो नायनायनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ सनामोन आरो जेबो प्रब्लेम जायाबा गाबोन खावब्ला नुजाफैनोसैलाय लाइभनियाथ' जेबो भरोसा गैया मा जायो मा मायो गाबोनखौथ' जों रावबो नुवाखै नालाय लोगोफोर दे होमबा ना गाबोन लोगो मोनसिगोन थाथ'लायदो जायफोर मोनायाव नायबाय लोगोफोर बयनिसिमबो गुड नाइट आरो जायफोर फुङाव नायबाय बयनिसिमबो गुड मर्निं आंनि सनामोन लाभ इउ बयनिसिमबो दे थाथ'लायदो बाय बाय आं बिराद मिस खालाममारदों दै नोंथांमोनाबो मिस खालामदों ना खालामाखै सोर सोर मिस खालामदों खोन्थाहरबानो जाबाय